बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनां रादाब इंराजि गोदान बोसोरा सफैनो गेजेराव माखासे सानल' दंसै गोदान बोसोर एबा निउ इयारखौ बरायनायनि लोब्बायै जों गोबाङानो दावबायो लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव थांनानै रंजायो आरो पिकनिक जायो जुदि नोंथाङाबो देग्लायनि निउ इयाराव रंजानो आरो लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव दावबायनो सानदोंब्ला नोंथाङा माखासे नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनांगोन नंगौ निउ इयार पिकनिक पार्टिनि थाखाय आसाम पुलिस बिफाना फोसावदों गोदान एसओपि नोंथाङा बे एसओपिफोरखौ मानिनानै सोलिथारनांगोन जुदि नोंथाङा मानियाब्ला नोंथाङाबो जानांनो हागौ जोबथेसालिनि आलासि आरो होनांनो हागौ रोजा रोजा रांनि जुरिमाना निउ इयारजों लोगोसे फैगासिनो दङ बर'दिन एबा क्रिसमास साफ्रोमखौबो जायखिजाया खैफोद एबा जाब्रबथायनिफ्राय गोजानाव थानो सांग्रांथि होदों आसाम पुलिस बिफाना आसाम पुलिस बिफाना जेंना एबा खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखाथि होनो बेखेवदों मोननै फन नाम्बार जुदि नोंथाङाबो निउ इयार रंजानो एबा पिकनिक पार्टियाव थांनो सानदोंब्ला नट खालामनानै लादो बे मोननै फन नाम्बारखौ जायखिजाया जेंना एबा खैफोदाव गोग्लैयोब्ला पुलिस इमारजेन्सिनि थाखाय 112 आरो मेडिकेल इमारजेन्सिनि थाखाय 108 112 आरो 108 बे मोननै नम्बरखौ नोंथाङा गोसोआव लादो निउ इयार पिकनिक पार्टिनि थाखाय फोसावनाय माखासे नेमखान्थिफोरा मा फै बे समाव जों मिथिनानै लानि जौ लोंनानै गारि सालायनो मोननाय नङा साखा खबब्रै गारियाव सीट बेल्ट आरो साखा खबनै गारियाव हेलमेटखौ गानथारनांगोन गोजौ इन्टेन्सिटी साउन्ड सिस्टेमफोरखौ बाहायनो हानाय नङा एबा गोबारै गान दामनानै रंजानो मोननाय नङा सान हाबनाय एबा खोमसिनायनि सिगांनो पिकनिक स्पटफोरनिफ्राय ओंखारनांगोन बेनि अनगायैबो आरोबाव मा नेमखान्थिफोरखौ मानिनांगोन बेखौ आसाम पुलिस बिफाना फोसावनाय एसओपिखौ नायनानै लादो आरो नेमखान्थिफोरखौ नोंथांमोनहा मानिनानै सोलिदो